आं न'आव थानो हाला आं फिसाफोरखौनो सानफ्रामबो गाबै गाबै गोसोखांबाय थायोना बोल रहा है रिकॉर्डिंग में आया था ना उसमें फेसबुक में इसलिए हम लोग एक साथ होके ढूंढने के लिए कोशिश कर रहा था आपको नहीं अभी ऐसा मत करो भाई मैं गोवा में बहुत सालों से रहे मेरा फैसालि ब्रह्मनि गोबां नै दा मानसिफ्राबो नुगासिनो दङ अब्लाबो जे बेनि फाइनाल रेकर्ड जे न'आव फैफिननो बेनि मोनसे आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ फुरायै नायलांजोब रायजोफोर अब्लासो बुजिगोन आरोखि दा फैसालि ब्रह्मआ सोरजों थांमारदों दा पबित्र ब्रह्म बा बसुमतारी बेबायदि पबित्र होननानै बुंबाय थादों दा सोर पबित्रमार माखासे होनदों बाक्सा डिस्ट्रिक्टनि पबित्र सिकिउरिटि मावग्रा आरो बियो फैसालि ब्रह्मआ दि बुंदों बियो एक्चुअलि बर' रोंखाया बियो जोंनि माबानिनो आसामनिनो नंथारा एक्चुअलि मा कुइसन सोंथि जानानै थाबाय बिदिखौ नायग्रो रायजोफोर जों गवायाव दङ ओमफ्राय माबायावनो मार्चआवहाय मार्चआव दं जोङो ओमफ्राय माने खोनानायखाय नै नाम्बार सामावबाय नालाय नाम्बार हरनायखाय रायज्लायदों मिथिबाय ओमफ्राय नोङो गवायाव थायो मार्चआवहाय आच्छा मार्चआखौ सोंलाय मार्चआ मिथियो मार्चआ माने मार्चआ मोनसे जायगा नालाय जोङो माबायाव थायो कारासराव थायो मार्चआ खाथियाव कारासर दं नालाय माने मार्चआ मोनसे फेमास जायगा नालाय ओमफ्राय बिनि खाथियावनो कारासर दङ ओमफ्राय बे बर' रोंमारा एक्चुअलि बर' रोंमारासो बर' रोङा बियो प्रमिसखौ जेबो रोङा इंलिसजों हिन्दीजोंल' रोङो बियो ओमफ्राय माथो पबित्र होगासिनो दं ओमफ्राय मानसिफ्रा पबित्र बसुमतारी ओमफ्राय बियो बै माबा सिकिउरिटि गार्डआ बे नङा ओमफ्राय माथो माबा जन खारजिया पबित्रनि माबा हरदों ओमफ्राय जों बेखौनो नायनानै आश्रमदों जों लोगोफ्राबो मिथिबाय दा ओमफ्राय नै खोनासं बियो सिकिउरिटि नङा बियो गाव नङालाय बियो ओमफ्राय पबित्र बसुमतारीया सोरबा रेस्टुरेन्टआव मावो होनना बुंनाया बे रेस्टुरेन्टआव मावा बियो एक्चुअलि सासे माबा मालिकनि माबायाव बे मेनेजार थायो ओमफ्राय दा बिनि नामाबो पबित्र बसुमतारी ओमफ्राय आं अब्लाबो नै आं ओरैबायदि जाबाय मिथिबायना आं न'आव थानो हाला आं फिसाफोरखौनो सानफ्रामबो गाबै गाबै गोसोखांबाय थायोना ओमफ्राय आं थांफिननो होननानै बुंदों नालाय ओमफ्राय गाव होनदों आरोखि होनबालाय आं नोंखौ एयारपर्टसिम दोनहैनोसै होनदों आरो बियो आं सानफ्रामबो उन्दुनो हाया गाबबाय थायोना ओमफ्राय गाबबाय थानायखौ नुनानै नों थांफिनदो आं नोंनि हासबेन्डजों रायज्लायनोसै होनना बुंबाय थायो बियो आंखौ दोनहैनोसै आङो नोंखौ दोनहैफिनसै आं होनना बुंबाय थायो आरो बियो ओमफ्राय दा होनदों आङो होनबालाय आं थांफिननोसै होनना बुङो जोंनि सिस्टारबो नङा दा बै क'क्राझारनि मानसिया मुंनि थप्लायनाय आंनाव मेसेजाव खालि फैफिनदो आरो फैफिनदो होनो आरो ओमफ्राय दाना नङा नै खोनासङो माने आंबो क'क्राझार नालाय आं माबा थायो मार्चआव थायो जों ज' दङ आरो जों बर'फोर नालाय ओमफ्राय जोंथ' जेनेबा मबाइलाव नुयो नालाय फेसबुकआव एरखम ओमफ्राय नाम्बारखौ सासे लोगोनिफ्राय मोनदों ओमफ्राय बे नाम्बारखौ हरदों आरो जोंनावहाय बेनि नाम्बारखौ ओमफ्राय बोरै मोनखो बेनि नाम्बारखौ बेनि नाम्बार माने जों ज' दं नालाय जों माने बर'फ्रा जों ज' दंब्रा जों ज' थायो ओमफ्राय सासे मानसिया माबायाव थायोमोन नालाय बे हरदों आरो जोंनो सिनायगोनदां नोंसोरो सोरखौ बेबा होनलाय सुखनजरानि आं सिनायनाय नङा सिनाय नङा आरो जिखुनु जाया नै आंथ' फ्लाइटजों थांनोबो ओरैबायदि सामान लाबोदों आङो फ्लाइटआव आं बोरै थांनो हागोन बिदिसो जागासिनो दं आं थांफिननांगौबाबो ओमफ्राय दा मा खालामनो सानदों नोङो बाजै आं थांफिननोसै ओमफ्राय दा बे सासेया ओमफ्राय दा नोंसोर ब्रा नङा नोंनि थाफानाया बियो आंखौ होनबाय दाख्लैनिफ्रायनो आंनि गाबनायखौ नुनानै आं सैजोनिखौनो गाबबाय थायोना
आंनि न'खरखौ आङो माबानानै नोंनि बे डिस्ट्रय जादों होननायनि थाखाय आं फैबाय दे होननानै आं गाबै बुंबाय थायो नालाय ओमफ्राय बे होनो आरो बिदिबा थांफिनदो थां आं दोनैफिनसै होनो आरो बियो दोनैफिनसै आङो दोनैफिनसै होननानै ओमफ्राय दाना आंबाय आंनो थाबोबाय लासिंसिम आं बोरै थांफिननो नै बेबायदिबो फैलायलाङो आरो ओमफ्राय दा नों हजोंनिफ्राय रायलायहरबाय ओमफ्राय दा माबाहाय आसामाव रायलायहरबाय दा आङो आंनि हासबेन्डजों आं रायलायगोन मिथिबाय आंनि हासबेन्डआ जुदि आंखौ जुदि एक्सेप्ट खालामाबा हो आं बेजोंनो थानोसै दे रायलायग्रोदो जोंलाय माथो खालामना जों ज' दं नालाय जों रायलायदों आरो बेखौनो जोंनि आसामनिफ्राय एरखम जादों नालाय जोंबो माने नागिरनो सानदोंमोन नालाय बेखौनो नागिरनाङा दे आं दङ आं जेबो सिन्था खालामनाङा नांगौबा नोंखौ कन्टेक्ट खालामनो मिथिबाय ना जिखुनु जादों नोङो नोंनि हासबेन्डजों रायलायहरदो नों मा खालामा नों रायलायहरदो फैफिनना मायो जिखुनु जाया जोङो ज' दङ नालाय जों ज' दं नालाय आंनि हासबेन्डआ आंखौ जुदि एक्सेप्ट खालामाबा आं बेजों थानांगोन ना आंहाथ' लाइफआ डिस्ट्रय जागोन ना जों माने मा जायो मिथिबाय जोङो सोरबा दङ आं सिकिउरिटि मावो सोरबा अबा मावो आं सिकिउरिटि मावो खिन्थु जोंना आखायाव जोबो नालाय ओमफ्राय सोरबा अबा मावो फिसा थाब जोबो जों ज' रायलायदों आरो ज' थायो नालाय खिन्थु बे सिकिउरिटि मावा बे बेखौनो जों मिथिगौ नालाय सिकिउरिटि मावो मायो बिदि खोनादों आरो ओमफ्राय बे पबित्र बसुमतारिया बे सोरदि बे ओमफ्राय पबित्र बसुमतारिया जिखुनु जाया फरबेरिमनि माबा 2013 थांनायनि दंना मोनसे बे सोर बे गाव नङानो गावनि सिख्लानाव बुंगासिनो दं बियो नङा जोंथ' मिथिला जिखुनु जाया जों खोनानाय मथे जों एसेबाबो जों बर' मानसि नालाय जोंबो ना What means है ना तो पवित्र बसुमतारी Hello. Hello. Yeah, tell me. It's into English. अरे हम लोग इंग्लिश रोंगाले बर' माबा हिंदी से रोंगौ Okay. हिंदी बोलो Tell me. हिंदी बोलो ना या बताओ ना ये जो बंदा मेरे को भी मिला था लेकिन मेरी नाम पे ऐसा कुछ ऐसा सिक्योरिटी गार्ड का ये ग्रुप 4 का ऐसा मेरे को मेरा फेस ऐसा ग्रुप 4 का तो मिला है आपका हाँ ऐसा है लेकिन मैं ऐसा इंसान नहीं है आप लोग मुझे देखेंगे ना तो समझ में आएगा तो मैं क्योंकि गोवा में ऐसा सिक्योरिटी काम नहीं करता मैं बहुत अच्छा मैनेजर जॉब करती हूँ और मैं ऐसे भी लाइटिंग का डिजाइनर आर्टिस्ट हूँ मैं कोई भी तो है तुम्हारा मतलब आपका जो दोस्त नहीं तो कोई भी है आपको बोल रहा है कोई आप रेस्टोरेंट में काम कर रहा है नहीं मेरा कुछ आइडिया ही नहीं मैं रेस्टोरेंट में कभी मैं मेरे पास कसम से मेरे पास कुछ आइडिया ही नहीं रेस्टोरेंट के बारे में पहले आप जयपुर में काम करता था ऐसा बोल रहा है रिकॉर्डिंग में आया था ना उसमें फेसबुक में इसलिए हम लोग एक साथ होके ढूंढने के लिए कोशिश कर रहा था आपको नहीं अभी ऐसा मत करो भाई मैं गोवा में बहुत सालों से इधर है मेरा पास भी ऐसा नहीं है गोवा में बहुत साल था ना हाँ मतलब मैं ऐसा नहीं आप गोवा में कितना साल तक है वहाँ पे नहीं मैं मैनेजर पोस्ट में था मैं ऐसा काम नहीं करते सुनो मेरा भाई हाँ बोलो हम लोग डिसीजन कर रहे हैं ओके हम लोग टेंशन कर ले क्योंकि हम लोग तीनों का मैटर है प्रॉब्लम है पता है ना तीनों का मैटर है वो हम लोग तीनों का मैटर है जो भी कैसे प्रॉब्लम करना है आपको मालूम है कैसा क्या नहीं करना है ओके आप लोग टेंशन मत करो जो भी मैटर है हम लोग का तीनों का हम लोग मैटर सोल्व करके सुना लेंगे हम लोग ठीक है आप लोग हमको चाहिए तो कांटेक्ट करो हम लोग मापसा में है सुनो मैं तो उसको छोड़ने के लिए तैयार हूँ लेकिन फिलहाल अभी उसके हस्बैंड को मैंने कॉल लगा रहा है तो उसका हस्बैंड ये फोन नहीं होता है अगर हस्बैंड अगर एक्सेप्ट किया तो अच्छा है एक्सेप्ट कैसा करेगा अभी सुनो वही तो बात करने के लिए मैं फोन कर रहा हूँ हम दोनों अगर इसका हस्बैंड एक्सेप्ट किया मैं इसको छोड़ के आता था ठीक है आप उसको फोन करते रहो फिर नहीं किया तो वो तो मेरे साथ रुकना पड़ेगा ना भाई तो इसलिए आप लोग ऐसा सुनने का वो करने का ऐसा वगैरह ऐसा मत बोलो ठीक है हम लोग मासा में है हाँ हेलो मासाव दं जोङो मोनथिबाय कन्टेक्ट खालामनो जाबाय मालाबा नांगौबा खोनासं
माबा आं बोरायजों रायलायगोनसै हा औ रायलायग्रोदो दे जों होमबालाय जों थांला मोनथिबाय नागिरला जों होमबालाय नोंसोर दंबालाय नागिरनाङा आं सोंहरग्रोगोन दे नागिरनाङा औ नागिरला जों माने जों ज' दंमोन नालाय जोंनि बर' मानसिया जोङो माने खोनादों नालाय एरखम एरखम औ ओमफ्राय नै आं नांगौबा नोंसोरखौ फन खालामो मिथिबाय ना दे नांगौ फन खालाम जाबाय ओमफ्राय खोनाबाय जिखुनु जाया हजोंहाय नोङो रायलायहरग्रोदो माबाजोंहाय जोंनि आदाजोंहाय फार्स्ट टाइमावहाय आदा माने जेनेबा नै बिदिजोंब्रा माबा आसामनिजोंहाय जोंथ' जों मा बुंबावनो आंनि बोरायजों औ बेखौसो होनदां आं कन्टेक्ट लायगासिनो दङ औ नों कन्टेक्ट लाग्रोदो गाव राजिबा फैदो राजि नङाबा थांदो बेजोंनो गाव राजि जाबालाय माथो फैनांगोन ना नोङो आं गाव फैदो फैनोबालाय होनना बुंबा फैनोसै गाव आं एक्सेप्ट खालामनो हाला होनना बुंबा बेयावनो थांसै मिथिबायना औ दे जों होमबालाय जोङो थाबाय थासै जोंनि लोगोफोरखौबो मा बुंबावनो होमबालाय जों ज' दंमोन नालाय बाहायनो ज'नो जों बेखौ सावरायगासिनो दं आरो दा नों ओरैबायदि खालामनो मिथिबाय नोंसोरो औ आंजों रायलायनो मोनबाय गाव फिसायजों रायलायनो नागिरदों फिसायजों जुदि एक्सेप्ट खालामोबा गाव थांगोननो ओमफ्राय एक्सेप्ट खालामाबा बेजोंनो थांसै आङो औ दे नोङो खबर हरबानो जाबाय दे औ आं नोंनो हरफिनगासिनो आंनि नाम्बारखौ सेभ खालामना लादो दे औ दे जों दङ बिराद बुरजा दङ बर'फोर दे औ दे आंनिखौ लागोन मिथिबाय आंनिखौ लाथार औ बे नोंनि दा औ दे आसरित मोनदों रायजोफोर दा बियो गावनि फिसा गावनि फिसाय गावनि फिसा जे फिसा हिन्जाव सानै दा कलेज हाबलायनाय दङ आरो क्लास 9 बेयाव फरायनाय दं बे एफाबां गोबाव संसार जाबोनानै बे फिसाखौ जुदि गोसोखांनाय दंबा बै हौवानि माखासे मा डिस्ट्रय जालायनायखौ मा गोसोखांनो दरखार बेहालाय मालायनि माबाखौलाय जे बिनि गांनाय माखासे बिनि जे मा होनो फुरथि लानो लुगैनाय बे फुरथि लानो लुगैनायासो खहाब हैबाय नामा दा माखासे जे गवायाव थाग्राफोर बे गवायाव थाग्राफोर नाक्साल जायगायाव थादोंनो बर'फोर दा बिसोर माखासे ब्रादारमोनहा रायलायहरबाय बिसोर ब्रादारमोन रायलायहरनायाव बियो एक्सुवेलि इउ एस ए आव दंमारो नामा बियो आंनि हिसाबाव बियो इउ एस ए आव गैया जानांगौ बियो जोंनि इण्डियायावनो बियो दङ इउ एस ए नि मानसिबाव रायलायफैलायनाय नङो बियो मोनसे मा होननानै बुंथाव बेखौ मोनसे बियो ससियेल मिडियायाव जे जाबाय नायग्राफोर एबा गावनि फिसाय गावनि आंगो गथ' फिसाफोरखौ मोनसे थगायनानै थांनाया बुहुद फाब थागोन बेनाव फाब थागोन जे बेखौ बेबायदि गावनि फिसाफोरखौ गावनि न'खरखौ जुदि एफा मोजांखौनो बेबायदि गारनानै थांबाय जे बिमा बिफाया दि बेखौ दस्रा हाबा जायैयाव सिख्ला समाव बेखौ गाज्रि न'खराव हराखैमोन बेखौ अनदोंमोन मोजां न'खराव हाबा जाहैथों थैस' थांस'नि थाखाय बोराय जाबुरि जासिम बियो मोजां न'खर मोजां संसार जालांथों होननानै दा बे ससे आस'खान्दा बेबायदि गावनि लुगैनाय हास्थायनायखौ संसारनि हाबिलासखौ लुगैनानै थांनाया मा बेनिया फिसाफोरनि सायाव मा मिनिं आरो मा अननाय थाखो मा बुंथावगौ दा माखासे गाज्रि स्लें वार्डसफोरजोंबो बुंजाया माखासे आरो सोरबा सोरबा गोबांबो बेबायदिनो बुङो दा रायजोफ्रासो बिजिरसिगोन बेखौ दा नोङो थांबाय बेजों थांनानै जुदि बेखौ गावनि फिसाफोरखौ न'खरखौ जुदि गावनि बिहाव बिखुनजोखौ गावनि बिमा बिफा गावनि जाय जाथि बाहागिफोरखौ बेखौ जुदि गोसोखांनो रोंदोंमोनब्ला बियो मानो थांनांगौमोन मानो थांनो दरखार मालायनि माखासे बिजनेसआव डिस्ट्रय जादों ना मा जादों मा दरखारखौलाय थांलाय मानो दरखारमोन जे माबा मोनसे दि बिनि थाखा लुबैदों ना मा लुबैयो थाखायाबोथ' गावनि न'आवनो गावनि फिसायानो जाहोयो लोंहोयो मा दरखारमोन बिहा बेयाव थांनायनि जे गावनि माखासे होनदों
बियो दामब्रिजों रुजुजाया एक्चुअलि बे हाबा जाखानायखा नालाय बियो मोनसे मा होननांगौ जाखो बेखौ मोसौ जेनेबा गाय ना गायआ जेनेबा सिगां माबा लाखानायखा लाखाना बेफोरबायदि आरोखि गाय लाखानायखा जेनेबा जोंनि आसामाव जोंनि मायाव जेनेबा गावनि जे गावनि फिसायजों रिलेशनशिप गोरोबखानाय बेजों रुजु रुमु संसार जाखानाय मानसिया मालायनि एफा गोजान बेबायदि गोदै गोदै रावाव मानो थांनांगौ मानो दरखार रायजोफोर नोंथांमोनहासो बिजिरसिगोन बे फैसालि ब्रह्मनि रायलायनायनि सायाव अब्ला आंबो बेखौनो बिनि लास्ट भिडिअ बानायनाय रायजोफोर नोंथांमोनहा बे भिडिअनि सायाव मा सानदों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय एक्चुअलि बाव जोंना ब्रादार जन खारजियाबो बेबो जोंनि जे माखासे बिजनि ना बाक्सानि नों बे पबित्र बसुमतारी नार्जारिमोन एक्चुअलि आं बे टाइटेलखौ मिथिजोबा आरोखि दा बिनि गोबां माखासे फटक भाइरेल जादों बे भाइरेल जानायनि सायाव बै पबित्र बसुमतारी बे जुदि गाव नङामोनबा ससियेल मिडियानि गेजेरजों आं नङा बियो आं मोनसे ओरैबायदियावसो मावदों रायजो राजाफ्रा बेखौ आंनि नाम सुनानै मानो भाइरेल खालामबाय थादों बेबायदि माबा मोनसे खेंफोरथिखौ हो ना बियो जे नङाब्ला खेंफोरथिखौ हो बेनो मोनसे कुइसन मा सानो रायजोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव नोंथांमोनहासो बिजिरसिगोन